जुदि नोंसोर बिदि रिक्वेस्ट खालायगासियावबो दानाबा एक्सन लानाय जासिगोन। हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबावबाय। रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ सोरबा बिब' आवरेनो आरोना। नैबे बिथाङा बेबो दिनैनि भिडिअ नङा, माने गोजाम जाबाय भिडिअआ, नायथाव जायै भिडिअ आरोना। बिथाङा माने गावनि लोगोफोरनो सानै साथामनो शेयार खालामना होदोंमोन होनना बुंदों, नाथाय माबोरै बेबायदि भाइरेल जाखो ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौ गावबो मिथिया होनना बुंदों। जाहाथे बिनि गासिबो फुरा भिडिअखौ नायना लानिना रायजो राजाफोर, बिनि उनाव सावरायनोसै। आं मोनसे भिडिअ लानानै फैदों जाहाथे बियो ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ आबहावाखौ लानानै। आं नोंसोरखौ रिक्वेस्ट खालायो जि बे भिडिअ आरो फट'खौ शेयार दा खालामसै। आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय, आं मिथिस्लाबैयाव आं माखासे लोगोफोरनो साथाम लोगोफोरनो शेयार खालामफ्लांबाय। आरो बे भिडिअआ दानि नङा, 2021 निनो, जेब्ला 2022 आव आब' आरुइजों बे हौवाजों ब्रेकआप जादोंमोन, अब्ला बे हौवाया आंनो हरदोंमोन आरो आं माखासे साथाम लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामदोंमोन। बिनि उनाव मारै भाइरेल जाखो आं बेखौ हमनो हायाखै दासिमबो। आरो आं निमाहा बिहरो आब' आरुइनि न'खरनिसिमबो। आरो आब' आरुइखौबो नोंसोरो निमाहा होदो। आंनि थाखायनो आब' आरुइया दा आंनि थाखायनो लासिं सिं जाबाय। बिना फिसाजो दङ, फेमिलि दङ, आरो बिसिनि बिमा बिफायाबो दा प्रेसार मोनगासिनो दङ बे भिडिअनि थाखाय, दा लासिं सिं जाबाय। नोंसोर अननानै आब' आरो आदामोन, नोंसोर बे भिडिअखौ दानदो। जुदि नोंसोर बिदि रिक्वेस्ट खालायगासियावबो दानाबा एक्सन लानाय जासिगोन। जुदि रिक्वेस्ट खालामसेयावबो भिडिअखौ दानाबा आदा आब' नोंसोरनि सायाव एक्सन लानाय जासिगोन होनना बुंदों ना रायजो राजाफोर। रायजो राजाफ्राथ' गासिबो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ ना रायजो राजाफोर। दानिया सावरायफिननोसै। आं बेखौसो बुंनो सानो, मिथिबायना आब', मिथिबाय नोंनो जेनेबा मिथिबायना सोरबा सासे सेंग्राया बेनि नायथाव जायै भिडिअखौ शेयार खालामना होबाय, नाथाय नोंथाङाथ' गुबुननो आरोबाव शेयार खालामनाङामोन। मानो खालामना होखो नोंथाङा? गोरोन्थिया सोरनि? आब' नोंनिसो गोरोन्थिया। नोंनो सोरबा मानसि सासेया नायथाव जायै भिडिअखौ जेनेबा नोंनो पार्सनेल हिसाबै वाट्सएपआव हरबाय, नाथाय नोंथ' गुबुननो आरो शेयार खालामना होनाङामोन। दा नोंनिसो, मिथिबायना आब'? दानि जुगाव मिथिबायना मानसिफ्रा ओरैबायदि मिथिबाय, गावनि चेनेलखौ ग्र' खालामनो थाखाय, गावनि चेनेलखौ थाबैनो फेमास खालामनो थाखाय, मिथिबायना बेबायदि भिडिअखौसो नागिरबाय थाखाय, मिथिबाय। मोजां भिडिअ होयोब्लाथ' रावबो मानसिफ्रानो नायखाया, रावबो भिउवार्सफ्रानो नायखाया। जुदि बेबायदि नायथाव जायै भिडिअ, भाइरेल भिडिअ होननानै बुङोब्ला ओरैबायदि नायो, मिथिबायना ओरैबायदि फेमास जायो आरो ओरैबायदि भाइरेल खालामना होयो, मिथिबाय। नोंथ' बेफोरखौ एसेबाबो बुजिनांगौमोन, मिथिखानांगौमोन, बा मिथिखायोबो जानांगौ। आरो बेबो दानि नङा, मिथिबायना 2021-22नि, होमबा दिनैसिम बेसे गोबाव जाखो सानना नायलाय नों आब'। नाथाय बे भिडिअआ दिनै मानो आरोबाव फिन भाइरेल जानो मोनखो? आरो एसेबां गोबाव थानानै दिनैसो माबोरै भाइरेल जाखो आब'? नोंथाङा मिथिबाय, दा नोंथाङासो मिथिगौ नोंथाङा बै समावनो भिडिअखौ सोरनोबा होदोंमोन ना दासो होदोंमोन। आंनि साननायावथ' बे भिडिअखौ नोंथाङा दासो गुबुन मानसिनो बा गुबुन सोरबा लोगोनो शेयार खालामाखै, नोंथाङा बै समावनो शेयार खालामदोंमोन। नाथाय बे भिडिअआ बै समावनो भाइरेल जानांगौमोन, मिथिबायना दासो बोरै जाखो? बेथ' गोबां साननो गोनां। आरो मिथिबाय आब', नोंथाङा दा गाज्रि मोनदों मानसिफोरखौ, मिथिबायना। आरो बेबायदि नायथाव जायै भिडिअखौ रावबो फेसबुकनि क्रिएटर बा इउटुब चेनेल सालायगिरि रावबो, मिथिबाय, बेबायदि गाज्रि नायथाव जायै भिडिअखौ रावबो होआ, मिथिबाय। जुदि होनानै जुदि आपल'ड होयोब्ला सोरनिबा फेसबुक पेजाव बा सोरनिबा इउटुब चेनेलाव जुदि बेबायदि भिडिअखौ आपल'ड होयोबा, मिथिबायना मा जायो? मिथिबाय, फेसबुकआबो उरायगोन, बा सोरनिबा इउटुब चेनेलाव होदोंबा इउटुब चेनेलाबो उरायगोन, मिथिबाय। बिनि थाखायनो जाय मानसिफोरा, मिथिबायना इउटुब
चेनेल सालायो बा फेसबुक पेजफोरखौ सालायो नाथाय बेफोरखौ रावबो होआ मिथिबायना रावबो आपल'ड होआ बेबायदि नायथावजायै भिडिअखौ मिथिबायना आब' नाथाय बेखौ जुदि सोरबा मानसिया फेसबुकाव होदोंबा इउटुबाव होदोंबा मिथिबायना जास्ट बेखौ माने भाइरेल खालामना होनो गाज्रि खालामनो बेबायदिनि थाखायल' होदों मिथिबायना बेनि थाखायनो आं सानो आब' मिथिबाय नोंथाङा दासो गोब्राबनानै मा जाबावनो नोंथाङा मिथिखानांगौमोन मिथिबायना ओरैबायदि माने मिथिबायना भिडिअ खालामग्रा मानसिफ्रा बा आंखौल' बुङाखै बा गुबुनखौल' बुङाखै मिथिबायना जाय मानसिफ्रा मिथिबाय भिडिअ खालामनानै फेसबुक इउटुबफ्राव आपल'ड होयो मिथिबायना बोरै कन्टेन्ट मोनगोन बेखौसो नागिरो मिथिबाय नोंथाङा बेखौ बुजिनांगौमोन मिथिबायना नोंथाङा गुबुन सासे सोरनोबा भिडिअखौ शेयार खालामना होदों बेखौथ' सोबबो होखागोन नाथाय मिथिबायना डाइरेक्टयै बेबायदि खुलायै माने नायथावजायै भिडिअखौ माब्लाबाबो होनो हाया बेखौ गासिबो मिथिगौ रायजो राजाफोर आं बारा बुंनो गोसो गैया मानो होनना बुङोब्ला बारा अभारद्राय बा बारा गोबांद्राय बुङोबा मानसिफ्रा गाज्रि मोनो बेनि थाखायनो आं बारा बुंनो गोसो गैया रायजो राजाफ्राथ' भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आरो रायजो राजाफोरा आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो साना नोंथाङा जुदि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसेनो नोंथाङा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।